खुलुमबाय बर'नि निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो आरो गोदानै नायदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो। थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ जागायजेननोसै। क'क्राझार जिल्लानि परिग्राम आन्चलिक कमिटि दुलाराय आसाम बङालि युथ यात्रा फेडारेशन कमिटि दाफुंदों। क'क्राझार जिल्लानि परिग्राम राभापारा गामियाव बेंगलि आफादनि परिग्राम ब्लकनि कमिटि दाफुंनायाव राजु सरकारखौ आफादगिरि आरो गौतम मण्डलखौ नेहाथारि महरै सायख'ना गासै सा 21 सोद्रोमानि मोनसे आफाद दानाय जादों। क'क्राझाराव खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय जाथाय। आशा उर्फे कल्पना मल्लिक 60 आरो दीपिका मल्लिकखौ गावनि बिजामादैया बुथारदों। बे जाथाया क'क्राझार शान्ति नगर वार्ड नम्बर 3 आव सोमजियो। बुथारग्रा बिजामादैया मानब सहाया दायै खारखोमानानै दं होनना खौराङा मोन्दों। दीपिका मल्लिक आरो बिखुनजो कल्पना मल्लिकखौ गावनि असे बिजामादैया बुथारनाया जाथाया ओनसोलनाङैनो गोख्रों सोमोनांहोदों। क'क्राझार पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार शान्ति नगरआव सोमजिनाय खास्रि बिस्रि जाथायखौ क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया दावबायनानै सुराद लाहैयो। दैयाव गबनानै अबथिरा जिउ गोमादों बिजनि अक्सिगुरि आमरिगुरिनि किशोर बर' मुंनि लाइमोना। कलाराम बर'नि सासेल' फिसाज्ला किशोर बर' मुंनि लाइमोना IBआव साख्रिनि थाखाय जयेन जानो गोनांमोन। फैगौ 27 आगस्टआव साख्रियाव जयेन जानांगौमोन किशोर बर'आ। नाथाय जोबोद दुखुनांथावदि दैयाव दुगैनो थांनायाव लाइमोना अबथिरा जिउ गोमादों। मिथिनाय बादिब्ला बुधबारखालि बेलासिनि समाव बिजनि बर' बाजार आस्राबारिनि सुइस गेटआव लोगोजों दुगैनो फैदोंमोन। रोंगौथि गोनां लाइमोननि अबथिरा जिउ गोमानाय जाथाया ओनसोलनाङैनो दुखुनि साया गाग्लोबदों। गोसोनि बोलो आरो देहाखौ स्ट्रिट्सआव लाखिनो नोजोरजों बोसोरफ्रोमबो आथिंजों दावबायनाय बादिनो देग्लायबो 25 जुलाइ 2024 इं खालारखालि बाथि खेबनो नोगोर सिखोना जाहार हाग्रा लामा बिसमुरिनिफ्राय जागायनानै गोजोननि नोगोर सिखोना जाहार हाग्रा जानानै सना फुख्रि उल्थापानि सिम आथिंजों दावबायो। बेनि उनाव दुगैस्रां लोबस्रां खालामखांनानै उल्थापानि शिब मन्दिराव फुजा खालामो। मख'नो गोनांदि बे दावबायनाय हान्जाखौ बोसोरफ्रोमबो दैदेनबोनाय थानाय बादिनो देग्लाय बोसोरनिबो आथिंजों दावबायनायखौबो दैदेनो बिसमुरि ओनसोलनि सानसुमै आरो बिसमुरि PCDC नि मासिगिरि मुस्रि सानसुला बसुमतारी बिथाङा। आरो गासै 42 सा दावबायारिफोरनि गेजेराव 38 सा हौवाफोर आरो 4 आइजोफोराबो जाफुंसारै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो ओनसोलनि सानसुमैफोर जेरै देरबाव ब्लकनि TCLCC नि मासिगिरि मुस्रि बुद्धदेब मुसाहारि, मुस्रि सुक्राम नार्जारि, बासबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मुस्रि रन्जित कुमार नार्जारि, फद्रानपुर बासबारि PCDC नि मासिगिरि मुस्रिमा खन्थाइमा नार्जारि, सानजा मालिगाव महनपुर PCDC नि मासिगिरि मुस्रिमा जयमन्त मुसाहारि, BP जोंलारि गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मुस्रि राजु कुमार बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे लामाजों दावबायनाय समाव लामायाव नांथाबनानै थानाय गोबां दाखोर दालाफोरखौबो फोसाबलाङो। हर गेजेराव महकुमा पुलिस मावख'गिरि हिरण कुमार डेकानि दैदेननायाव आरो सिमला टाप्पु पुलिसनि हेफाजाबाव 27 नं माहारियारि राजा लामायाव आसाम बेंगल सिमायाव थानाय श्रीरामपुराव सिग्रोमनानै सामलायगिरिजों लोगोसे 402 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हादों। जब्द खालामजानाय ट्राकनि अनजिमाया HR46F4203। ट्राकनि सामलायगिरिजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ खानाय जादों। ट्राकनि सिङाव थानाय आन्दोनि खथानिफ्राय 402 किल'ग्राम गान्जा बोखांदों। सिखावै लाबोनाय कन्टेनारआ गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे थांगासिनो दंमोन। बङाइगाव जिल्लानि मणिपुरनि भान्डारा आइ दैमायाव गोथै सहर बोखांनो मोन्दों। बोखांनो हानाय गोथै देहाखौ चिरां जिल्लानि बिजनीनि सन्जीब साहा होननानै सिनायथिनो हादों। जि दानायाव बाहायग्रा आगजुफोरखौ मोननानै जोबोरै गोजोननायजों BTR सोरखारखौ साबायखर बावदों सस्त्रापारा बाथाबारि गामिनि माखासे आइजोफोरा।